खुलुमबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों बिथां सोमखोर बसुमतारी, डिस्ट्रिक्ट धेमाजि, भिलेज उलनि माजगाव। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव आं होनानै दोनखाबाय। खालि नोंथांमोना थांनानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसेनो भिडिअसफोरखौ नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना बिथांखौबो सापर्ट खालामलाय। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदो। अननाय मोजां मोननाय सोमजिदोंमोन आंनि गोरबोआव नोंनि फारसे। फोरमायनो सानदोंमोन नाथाय फोरमायनो हायासै। बिखाया गावो खुगाया गेवा, आं नोंखौ बोरै बावनो सना। गोसोनि साननाय हास्थायनाया दिनै हायफिनलांसिगोन। नोंखौ लाना सुजुनाय सिमांफ्रा गोसोआवनो गोमालांफिनसिगोन। बिखाखौ गावनाय बादि मोनबाय